लोगोफोर गोदान भिडिअ बयबो फरायबाय आसा खालामो मोजां दं लोगोफोर आंबो मोजां दं आरो बेनिफ्राय जों दिनैहाय आलुगन्जआव फैदों आरो बेखौनोहाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानानै फैलायबाय बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनो लुबैदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे आब'आहाय माने आरसेमनि आइडि खालामनो होननानै फैदों बेनिफ्राय मा लायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जाग्रा दं आरसेम दखान आइडि बानायनो होननानै फैदों जोङो ओमफ्रायहाय मा मोनो मा बेगबो दं नामाथाय बेग दं जुथाबो दं गासिबो दंजोबो आरो मा लानो मोनजोबो गस्ला गस्लि जुथा लंपेन्ट गासिबो दंजोबो। बे खर' गिदिंनायाव मोजां थानाय दासो बेखौ मोनसे थांनोसै नै जोंहा दाना लाखांबाय खरसखौहाय। साहा मोननो बावबाय नै जोंहा थाबा नायदो मा साइसनि बरिया बेना जाद्रायसिना हायाखै। लोंखांबाय नै वान टाइम खनसेल' लोंनो मोनो जाहैदों गारनोसै आङो। हालेवनानै बिदि खाबा सासेनि ना सानै गिदिरजोंसो नहीं पता नहीं सेसे लानोसै ना ना सेरसे लाबाय नै सेरसे